खुलुमबाय गिबियावनो नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ खालामनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय दै। दा बिनिखायनो नोंथांमोनाथ' गासिबो अरुणोदय स्किमनि थाखायथ' एप्लाइ खालामनो सानदों नालाय। दा बिनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि फर्मखौ बोरै फिलआप खालामनानै एप्लाइ खालामनो नांगौ आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। जाहाथे नोंथांमोना गासिबो जायफोर अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना फर्मखौ गोरोन्थि फिलआप खालामालासिनो एप्लाइ खालामनानै होनो हायो। जायनि जाहोनाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै फैसाखौ मोननो हागोन। दा बिनिखायनो गोरोन्थि गैयाजासे फर्मखौ फिलआप खालामना होनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायना लाबानो जाबाय। जोंहा अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दहाय जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फुंनि 11टायाव जोंहा लन्च खालामना होबाय दे अरुणोदय 3.0 खौ। दा बिनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायना लादो जाहाथे नोंथांमोना फर्मखौ बोरै फिलआप खालामनांगौ बेखौ मिथिनो हायो। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना मा डकुमेन्ट्स होफानांगौ आरो बबे जायगायाव थांनानै नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालामना हैनो नांगौ बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। दा बिनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलांलायबानो जाबाय। नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो आरो गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबावबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागै खोन्थाहरग्रोनो सानदों दे। नोंथांमोना गिबियावनो सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन नैबे अरुणोदय 3.0 खौ बेखौ नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाग्रोनाया जोबोद गोनां दै। नोंथांमोना नायनो हागोन नै इनक्लुजन माने नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन। गिबियावनोथ' आसामनि गासिबो रेसिडेन्टफ्रानो पार्मानेन्ट रेसिडेन्ट नोंथांमोनानो गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय आरो मोनसे खोथा बेहाय लिरना होबावदों नोंथांनि बे आधार कार्डआ रेशन कार्डजों एप्लाइ खालामनो माने लिंक थानो नांगोन। एप्लाइ खालामसो होनलायलांबाय आङो। नोंथांनि बे रेशन कार्डआ आधार कार्डजों लिंक थानाय जाथारनांगोन दै बेखौ मिथिना ला। नोंथांमोननियावथ' रेशन कार्डआ दंखायो जानांगौ। रेशन कार्ड गैयाबाथ' आरो नोंथांमोना बे माबानि थाखाय अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया बेखौ मिथिना लाबानो जाबाय। आरो बिनिफ्राय रेशन कार्ड दङबाबो बियो नोंना आधारजों लिंक थाथारनाय जानांगोन। दा बेथ' जाहैबाय। दा बिनिफ्राय बेहाय बुंदों आरो एडाल्ट वुमेन 18+ इयार जानाया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों आरो माने 18 इयार्स बारा जानायफ्रा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन बेबादि बेहायथ' बुंदों। नाथायबा रेशन कार्ड गासिबो जेनेबा रेशन कार्डआवथ' न'खरसेयावनो खैजनबानि नामा थायो नालाय। दा बेहाय न'खरसेयावनो सोरबा सानै सानथाम न'नि हिनजावफोर दङबा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन बेबादि नोंथांमोना साननो नाङा दै। सासेल' मानसिया एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय नाथायबा माखासे क्राइटेरिया दंबावोसो बिनि सायाव। जेरै जोंहा बेहाय माखासे आरो मोनसे मोजां खोथा दङ दै। जायफोर नोंथांमोना विड'स एबा आनमेरिड जायफोर नोंथांमोना हाबा जायालासिनो जायफोर हिन्जावसाफ्रा आरो हाबा जायालासिनो जेनेबा नोंथांमोननि बैसोआ 45 बोसोर बारलांबायबा अब्ला नोंथांमोना बे अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामना लानो हागोन। आरो नोंथांमोना गिबि प्रायरिटिखौ मोननो हागोन। नोंथांमोना गिबि चान्सखौ मोननो हागोन दै बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना डाइभर्स जाबायबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। ट्रान्सजेन्डार बिनिफ्राय ट्रान्सजेन्डार नोंथांमोना माने थार्ड बेखौ मा होनगोन थार्ड जेन्डार होननानै बेखौ जों जायखौ मिथिनाय जायो नोंथांमोनाथ' मिथिखागोन ट्रान्सजेन्डारखौ नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन दे। ओमफ्राय जायफोर रान्दि नोंथांमोनाबो माने एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनिफ्राय आरोबाव नोंथांमोना गाहायाव नायबा नुनो मोन्दों जानांगौ नै दिव्यांजन होननानै बेहाय बुंदों आरो जेनेबा नोंथांमोननि न'खराव एबा फेमिलियाव सोरबा दिव्यांजन दङबा अब्ला नोंथांमोननि न'खरा अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन होननानै बेहाय बुंदों। आरो बे दिव्यांजननि जेन्डारनि बेहाय जेबो खोथा गैया दै। फिमेलानो जा मेलानो जा माने हौवासायानो जा हिन्जावसायानो जा नोंथांमोननि न'खराव सोरबा दिव्यां दङबा अब्ला नोंथांमोननि न'खरा अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन दै। आरो नोंथांमोना गिबि प्रायरिटिखौ मोननो हागोन। गिबि प्रायरिटि माने नोंथांमोना गिबि चान्सखौ मोननो हागोन आरो। बेलेग जेनेरेल मानसिफ्राबोथ' एप्लाइ खालामो नालाय अब्लाबो जेनेरेल मानसिफोरनिफ्राय नोंथांमोना माने सिगां खाबुखौ मोननो हागोन आरो बे अरुणोदय स्किमनि जै बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा आरोबाव माखासे बेहाय लोमजानाय साजानाय बायदिसिनानि बेहाय नोंथांमोना नायबावगोन HIV गोनां बायदिसिनानि बेहाय बुंदों बेफोरखौ नोंथांमोना नायफैबानो जाबाय। आं बेफोरखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय थाला बेफोरखौ नोंथांमोना फरायना नायबानो जाबाय। माखासे बेहाय बेरामफोरनिबो बेहाय खोथा दङ नोंथांमोना बेफोरखौ नायफैबानो जाबाय। दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै फर्मखौ जों बोरै फिलआप खालामनांगौ। दा जोंहा बेसो आरो इम्परटेन्ट खोथाया। दा बे फर्मआ अरुणोदय 2.0 नियानो दै बे फर्मआ एखेयानो थागोन नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा फर्मआ बेबादिनो जागोन। दा बेखौ नोंथांमोना बोरै फिलआप खालामनांगौ जोंहा बेसो इम्परटेन्ट खोथाया। फर्मआ बे जेबो बेलेग जाखाया। अरुणोदय 1.0 नाबो बेबादिनोमोन मात्र बे कालाराल' सोलायदों ओमफ्राय बे गोजौआव लिरनायाल'सो सोलायदों। दा अरुणोदय 2.0 जादों बेहाय एखेयानो। बिनिफ्राय आरो बे अरुणोदय 3.0 फैनो थांगासिनो दं दा बेबो एखेयानो जागोन जेबो बे डिफारेन्स जाया दै नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय बेखौ। दा बेनिफ्राय मा डिटेल्स होनांगौ नोंथांमोना आरोबाव आं नोंथांमोननिसिम गिबियावनो बेखौ बुंहरनाय जायो दै। नोंथांमोना जुदि बेफोरबायदि फर्मखौ फिलआप खालामोबा
केपिटेल लेटारै नोंथांमोना फिलआप खालामनांगौ दे फर्मखौ माने स्मल लेटाराव नोंथांमोना सोरबा माने फिलआप खालामलाबायो दा बेवहायनो गोबां गोरोन्थि जायो आरो दा बेनिखायनो ब्लक लेटार माने केपिटेल लेटारैसो नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनो नाजाबानो जाबाय माने गिदिर फालायै नोंथांमोना फर्मखौ फिलआप खालाम दा बेवहाय नोंथांमोना मा होनांगौनो नोंथांनि फार्स्ट नेम माने श्री स्मृति बेबादिखौ होनो थिनाखै दे बेहाय नोंथांनि नामा मा बेखौ गिबियावनो होखादो बेनिफ्राय नोंनिया जुदि सोरनाबा मिडल नेमफोर थायोना सोरनाबा रानि सोरनाबा कुमार गेजेराव थादेरोना दा बेफोरबायदि दङबा होबानो जाबाय जुदि गैयाबा मिडल नेमाव नोंथांमोना जेबो लिरना लांदारैनो ओरैनो थानो होबानो जाबाय लास्ट नेमाव माने नोंथांनि सार नेमा मा ब्रह्म बसुमतारी बर' नार्जारी नोंथांमोना बेखौ होबानो जाबाय दा बेनिफ्राय बेहाय बुंदों आरो WO DO आरो CO माने नोंथांमोननि जेनेबा रेशन कार्डआवथ' हिन्जावफोरनि नामावसो बांसिन थाखायोदां जुदि हिन्जावबा अब्ला नोंथांनि बिफानि नामखौ नोंथाङा होजागोन आरो बेहाय मिथिना लाबानो जाबाय नैबे WO DO एबा CO बिफानि नामखौ नोंथांमोना होजागोन दा बेनिफ्राय जेन्डार नोंथांनि जेन्डारा मा बेखौ लिरना होबानो जाबाय फिमेल जाखागोन नोंथांमोननि जेन्डारखौथ' बेहाय होखानांगोन नोंथांमोना आरो मेलफ्राथ' एप्लाइ खालामनो हाखायानोसै नोंथांमोनाथ' बेखौ मिथिखागौ बिनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जाखो बेखौबो नोंथांमोना लिरना होनांगोन दै दा नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जाखो बेखौ नोंथांमोना मिथियाबा भटार कार्डआव नङाबा आधार कार्डआव नोंनि बे डेट अफ बार्थआ होनाय थाखाय बेखौ नायनानै होबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांनि लकेलिटिया मा गावबागावनि लकेलिटिखौ होदो नोंथांनि हाउस नाम्बारा मा बेखौथ' नोंथांमोना मिथिखागोन नोंथांनि जायगानि पिन क'डआ मा बेखौ लिरनानै होदो भिलेज एबा टाउन नोंथांनि भिलेज एबा गामिनि मुङा मा बेखौ लिरनानै होदो बेहाय केपिटेल लेटाराव लिरजोब बेनिफ्राय नोंथांनि पुलिस स्टेसना मा गावबागावनि जायगानि पुलिस स्टेसननि नामखौथ' नोंथांमोना मिथिखागोनखा दा बेनिफ्राय नोंथांनि गाव पन्सायत एबा जोंनाथ' गाव पन्सायतआनो बिथिं गैखाया BCDCसो थाखायो नालाय दा बेहाय नोंथांमोना गावबागावनि BCDCनि नामखौ होबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांनि ब्लकनि नामा मा बेखौ बेहाय ब्लकनि नामखौ होदो बिनिफ्राय बुंदों LAC माने लेजिस्लेटिभ एसेम्बलि काउन्सिल दा बे लेजिस्लेटिभ एसेम्बलि काउन्सिला नोंथांनिया मा बेखौ नोंथांमोना बेहाय मोजाङै भटार कार्डआव जेरैबायदि दं बेबायदिनो लिरना होबानो जाबाय दाथ' जोंहा आपडेटबो जाबाय दा आपडेटआव मा गोदान जाखो नोंथांनि बे LACआ बेखौ नायनानै होबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा बेखौ लिरना होदो केपिटेल लेटाराव गासैखौबो लिरजोब बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ बेहाय नोंथाङा लिरना होबानो जाबाय दानिया बेहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनांसिगोन जेनेबा फिमेल जेबो जेनेबा ट्रान्सजेन्डार बेबायदि नङाबा फिमेलाव डाइरेक्ट सेलेक्ट खालामना होदो जायफोर ट्रान्सजेन्डार नोंथांमोना नैबे सेलेक्ट खालाम जायफोर दिव्यांजन जेनेबा न'खराव सोरबाफोर जेनेबा माने दिव्यांजन दङबा बे दिव्यांजननिखौ एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना दिव्यांजनखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय उइड' बेबादिबो दंजोबो नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनो हागोन दा बेनिफ्राय एप्लिकेन्ट इज ए पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसाम बेहाय नोंथांमोना येस होनो नांगोन दै नोंथांमोना गासिबो आसामनि थागिबि नोंथांमोनावसो एप्लाइ खालामनो हागोन नालाय दा बेनिफ्राय एप्लिकेन्टआ नोङो दायो पार्मानेन्टलि एबा प्रेजेन्टलि नोङो दायो आसामाव दङना गैया बेखौ होननांगोन जुदि नोङो दायो आसामावनो दङबा येस होबानो जाबाय दे दा बेनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौ बे अरुण'दय स्किमनि माबाखौ एप्लाइखौ खालामनो हागोन न'खरनि फेमिलियाबो 2 लाखनि खम जानांगौ दै 2 लाखनि बाराबा एसे माने माखासे कन्डिसनाव गोलैहैगोन दा बेफोरखौथ' आं बुंबाय थाला जेखियानो जाया मानो नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा 2 लाखनि सिङाव थानाय जानांगोन होननानै बेखौ बुंदों दै जुदि 2 लाखनि बिथोरावनो दङबा येस होबानो जाबाय जुदि 2 लाखनि बाराबा नो नोंथांमोना होबानो जाबाय दा बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नैहाय माखासे जायफोर दिव्यांग माने जायफोर देहायाव बायदिसिना बेराम बायदिसिना दङ बिथांमोनाथ' एप्लाइ खालामनो हायो होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों नालाय दा बिथांमोनासो बेखौ फिलआप खालामना होनो नांगोन आरो जुदि नोंथांमोना बे नङाबा न'आव होजोबानो जाबाय नोंथांमोना बे 3 नाम्बारनिखौ दै 3 नाम्बारनिखौ नोंथांमोना होजोबनांगोन बेहाय येस बा जायफोर येस बिथांमोना येस होगोन आरो मालाय दा बेनिफ्राय इनक्लुजन क्राइटेरियाखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय जायफोर MP MLA बिथांमोना माने एप्लाइ खालामनो हाया बिथांमोननि माबाफ्रा न'खरनि मानसिफ्राबो एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ बेहाय लिरना होनाय दंजोबो BCDCनि जायफोर मेम्बार बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हानाय नङा बेखौ बेहाय लिरनानै होजोबदों दे दा बेफोरखौ नोंथांमोना न' होजोबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांनि हाया बेसेबां दं बेफोरखौ बेहाय बुंदों नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ बेहाय बुंदों आरो फेमिलिया जुदि 15 बिगा 15 बिगानिबो बारा हा दङबा येस होबानो जाबाय गैयाबा न' होबानो जाबाय बेखौ नोंथांमोना गासिबो हाजोबखागोन जेबो सिन्था गैया बे फर्मा जोबोद गोरलैथार फिलआप खालामनायाव नाथायबा बेहाय जोंहा स्मल लेटार लिरनायावसो माखासे माने मिस्टेक जानो नागिरो आरो स्पेलिं होनायफोरा दा बिथांमोना नोङो आइखौ बेलेग लिरगोन बिथांमोना आइखौ बोरैबा बुजिगोन सोरबा इउखौ बोरैबा लिरगोन सोरबा W बेखायनो बुजिफ्लांगोन दा बेवहायनो गोरोन्थि जानो नागिरो दा बे केपिटेल लेटाराव लिरोबा स्राङै गासिबो मिथिजोबखायो नालाय गिदिर फाला जाबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना गिदिर फालायैनो गासिबो लिरबानो जाबाय बे फर्मखौ मोजाङै फिलआप खालामना होबानो जाबाय दा प्रायरिटिखौथ' नोंथांमोना मिथिखादों सोर प्रायरिटिखौ मोनगोन जायफोर उइड' जायफोर डाइभर्स जानाय जायफोर हाबा जालासिनो 45 बोसोर बारलांबायबा जायफोर सेपारेट जाबायबा हिन्जावसाफोरा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन प्रायरिटिखौ नोंथांमोना गिबि
मोनगोन बेखौथ' आं नोंथांमोननिसिम खोन्थाखाबाय बेफोरखौ नोंथांमोना थिक होबानो जाबाय जायफोर गोलैयोबा जायफोर विड'बा जायफोर डाइभर्स जाबायबा जायफोर हाबा जायालासिनो दङबा नोंथांमोना बेफोरखौ होजोबानो जाबाय जायफोर न'आव दिव्यांजन दङबा बेखौ येस होबानो जाबाय गैयाबाथ' नोंथांमोना न' होनो नांगोन जायफोर जेनेरेल मानसिया एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना नाथायबा बेबादि साननाङा जेनेबा नोंथांमोना जेनेरेल केटेगरियाव गोलैयो माने जेबो नोंहा न'खरावबो जेबो प्रब्लेम गैया हाबाबो जाबाय नोंथांमोना माने चान्सखौ मोननो हानाय नङा बेबादि नङा दे इसां दिव्यांजन इसां माबा विड' इसाबां माने डाइभर्स जानाय हिनजावफोर हाबा जालासिनो थानाय बेबादि इसां माने बुरजाद्राय जाया खम जायो दा बेनिखायनो नोंथांमोनाबो माने चान्सखौ मोनखायो आरो 12 लाख गाहाम गोदान मानसिखौ सोनाय जागोन आरो जायफोर नोंथांमोना दायो अरुन'दय स्किमनि जे फैसाखौ मोनखाबाय थायोबाबो नोंथांमोना दाबो गोदान एप्लाइसो खालामफिननांगौनो दा बेनिखायनो नोंथांमोना साननो नाङा जायफोर दायो फैसा मोनबाय थादों एप्लाइ खालामफिननाङा बेबादि साननो नाङा नोंथांमोना एप्लाइ खालामफिननांगौ गोदानै बेखौ मिथिना लाबानो जाबाय फैसा मोनखाबाय थायोबाबो दा बिनिफ्राय नोंथाङा बेहाय गावनि जायगानि नामखौ होदो बिनिफ्राय माला एप्लाइ खालामदों बिनि डेटखौ नोंथांमोना होबानो जाबाय दा बिनिफ्राय बे फर्मखौ नोंथांमोना बहा साबमिट खालामहैनांगौ गाव पन्सायत माने जोंनाथ' गाव पन्सायत बेबादिथ' गैया नोंथांमोना BCDC आव थांनानै बेखौ माबा खालामनांगौ साबमिट खालामनांगौ बेबादिमोन आरो नाथायबा दायो DC बायदिसिनानि बिथांमोना माखासे खामानिखौ होदों बायदि मोनदों आङो दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा साननैसो नेबानो जाबाय बिथांमोना फर्मखौ बहा साबमिट खालामनो थिनो बेफोरनि बागै नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन दा बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय जुदि BCDC आवनो एबा गाव पन्सायतआवनो माने साबमिट खालामनो होयोबा फर्मखौ अब्ला आं नोंथांमोननिसिम आरो माने खोन्थाहरगोन आरो नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा नोंथांमोना साननैसोल' नायबानो जाबाय मानो होनोबा जोंहा दिनैनिफ्रायसो एप्लाइआथ' जाखादों नालाय आरो फर्म गोदानाबो दाबो ओंखारफैयाखै फर्माथ' बेबादिनो ओंखारखागोन बेहाय अरुन'दय 3.0 बेबादिल'सो जागोन आरो बेहाय जेबो डिफारेन्स जाया बेबादिनो डिटेल्स होनाया सेमानो जाखागोनखा आरो दा बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना मा होनांगौ नोंथांमोननि बे आधार कार्ड नोंथांमोना होनांगोन रेशन कार्डआथ' होखाथारनांगोनखा ओमफ्राय बेंकनि पासबुक नोंथाङा गावबागावनो थानांगोन फैसाखौ मोननो थाखायथ' बेंक पासबुक होखानांगोनखा भटार कार्ड आरो बेबादिनो आरो नोंनि बे आइडियानोसै आरो जेबो आरो बेहाय डिफारेन्स गैया दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामना लाबोनो जाबाय दे गोजोन्थों